Hello, welcome back to my YouTube channel Munukulu Police Busufu. Nोंथांमोनखौ दिनै गोदान मोनसे भिडिअ बरायबाय थाबाय आरो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय मुलुगनां आबहावा साननि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय आरो दिनै भिडिअ आं नोंथांमोननि मिथिनो नाजादों आरो मानोना जोंनि ससियेल मिडियाफोराव पुरा ट्रेन्डिंआव सोलिगासिनो दं आब' मिथि नार्जारि जोंनि जाखांफुनाय फावखुंग्रि आब' मिथि नार्जारिया थारैनो हाबा जामारदोंना जामारा बबेया जाखो मारै जाखो बेनि सोमोन्दै मिथिनो गासिबो मिथिनो पुरा ट्रल खालामगासिनो बिदिनो मिथिनो लुबैगासिनो आरो तो बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो बुंनानै होनो नागिरदों आरो जायफोरानोखि नायाखै दासिमबो मोजाङैनो मिथियाखै आरो तो बेयो फाइनालि आब' मिथि नार्जारिया गावनो फेस दिन्थिनानै गावनि इउटुब चेनेल मिथि नार्जारि इउटुब चेनेलाव गावनो क्लियारिफिकेसनखौ होबाय आरो माबोरै मा जामारनाय बियो गावनि भिडिअ माखासे बुंथिनानै होबाय आरो मारै मा जाबाय आरो तो बिदिनो गावबा गावनि प्रब्लेमनि माबा मोनसे थायो तो आं मालाय माथो बुंबानो थेवबो नोंथांमोनाबो जुदि बेखौ जुदि मोजाङैनो मिन्थिनो लुबैयोब्ला बा आरो नायनो लुबैदोंब्ला मिथि नार्जारि इउटुब चेनेलाव नायहैब्लानो जाबाय आरो तो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनबाय तो शेयार खालामनायखौ दोनथ'दो खारन आं थांनानै थानो गोसो माबा मा होनो